लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ। बे भिडिअनि भिउखौ आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर, स्किप खालामालासिनो। नङा होमबा लोगोफोर? जोंहा नैबे बिदानाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना ससेखिनि भिडिअखौ नायना लाग्रोदो। लाबोनो नागिरदों आरो ना बे भिडिअखौ नायखांनानै बयबो एन्सार हर जे मा खालामनांगौ बे मानसिखौ। माने बेयो ओरैबायदि जोंहानि मादैमोननि न'खराव आरो मादै आरो मादैनि फिसाजो सानैल' न'खराव थायो। हौवाफोर दङ, फिसाला सानै बाहेरायाव खामानि मावहैजोबो। ओमफ्राय दा बिसोरखौ ना बे सानै गैयिनिफ्रायनो बिसोरखौ ओरैबायदि उफुद्रु खालामनानै जाबोगासिनो बे हौवाया। हर गेजेर जाबाथाय बिसिनि न'खराव ओरैबायदि दर नारैयो, माबायो, ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय, दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि। मा खालामगौमोन बियो? बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन? बिमा फिसा सानैखौ बिसोरो रुम मोनसेयावनो थाखायोमोन मादैमोना, बिमा फिसा। बिसोरखौ ओरैबायदि दर बिदि खालामनानै हायाखिसै आरोखि, हायाखिसै जोबाबो माबाबो बिसोरो नारथानानै गावसोरखौ बासायनो हाबाय। दा बेनि उनावहायनो बे मानसिखौ पुलिस केस टेस होनाय जाखादों, पुलिस थानायावबो लेंहरखादों बेखौ। थेवब्लाबो गाव सिमान जादोंमोन नामा बियो, सिमान जानानै लाखादों गावखौनो होननानै। आरो पुलिसनियाव जेनेबा बिदि खालामनो नांला माला होननानै पुलिसा थानायाव लेंहरनानै जेनेबा ओरैनो मिलायहोनानै हगार हरफिनबाय आरो, गामि लाइनिखा नालाय। ओमफ्राय दे जेबो खालामनाय नंला नंदोंमोन। दाना बिनि उनावबोथ' बियो ओरैबायदि उफुद्रु खालामबावगासिनो आरोबाव, ओरैबायदि उफुद्रु खालामो। ओमफ्राय दाथ' बिदि उफुद्रु खालामबाय नालाय पुलिस थानायाव लेंहरबाबोथ' बे गिग्राखा नंखाया, बेना अनेक पुलिस केस दंखायोनो, मानसियानो गुन्दाखा जाहैबाय मानसिया। ओमफ्राय दा रायजो राजानोबो होबाय आरो, रायजो राजायाबो खनसे मिटिं खालामखांखाबायना, रायजो राजाया मिटिं खालामखांखाबाय। थेवब्लाबो बे गिग्रा नङा आरो जाबाय स्रि थायो, बेबायदिनो मिटिं खालामो, जेबो खालाम। लोगोफोर बिनि भिडिअनि बिखय आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय ना लोगोफोर। जोंहा थांनाय समाव बिसा माने फिसाला सासे आरो सासे हिन्जावसा गथ' दं होनना बुंदों। लोगोसेयै बिफाजों फिसालाजों खामानि मावहैबाय थायो होनना बुंदों ना लोगोफोर। बिनि गेजेराव बै न'खराव माने हौवासा सासेबो गैथ'ला, माने हौवाया खामानि मावनो थांबाय, फिसाला खामानि मावनो थांबाय नालाय बे न'खरा माने एकदम माने स्रि स्राय आरो। जे बिनि गेजेराव माने जोंहा सासे माने उतपात सासे जोंनि बर' सुबुङानो सासे माने गावनि बर' न'खरावनो जेनेबा सासे हौवा गैयि न'खराव, खामानि मावनो थांनायनि हौवा गैयि न'खराव माने दुमदाखाल माने बारे बारे सिगांनिफ्राय बिराद दरबो नारबाय थायो होनना बुंदों लोगोफोर। बिराद सिखाव गुन्दा होनना बुंदों आरो मिथिनाय बायदिब्ला। सिसि केमेरानि थ्रुयै नोंथांमोना नुगोन, ससे भिडिअखौथ' नुखाबाय जानो हागौ। लोगोसेयै बिहा माने बिराद पुलिस केसबो बिराद दं होनना बुंदों दै, पुलिस केस। लोगोसेयै रायजो राजायाबो माने बिसार खालामबाबो मानेखौ बिसार खालामगनो हायाखै, माने लाजिनासो थाजोबो, माने बिसार खालामनो हाला, माने एकदम बालांबाय होननानै बुंदों आरोना भिडिअनि थ्रुयै मिथिखानाय बायदिब्ला। बेखौ आं माने मोनसे गोग्गोम थांखि लाना बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना माने बबे गामिनि, नोंथांमोना माने बेखौ माने बारे बारे बेहाय खालामबाय थादोंबा माने बे एक्सनखौ लानांगौ आरो। जेरै हमना ला पुलिसफोरावबो जेनेबा जिखुनु माने एफआइआर होनायाथ' बिराद जाब जाब जालांबाय जानो हागौ। लोगोसेयै पुलिसफोराबो माने मिलायनानै हगार हरफिनो। बिनि गेजेराव गामिनि रायजो जानाय रायजो राजाफोराव माने उन्दै गथ' होननानै बा एसे माने गोरोन्थि जाबाय खोमा होननानै माने रायजो जाखानाय हिसाबै माने मिलाय मिसि दोनबाय थादों होननानै बुंदों आरो लोगोफोरना। बेनि गेजेराव माने बेफोर बारे बारे जाबाय दङब्ला बेखौथ' सिखाव होननानै मिथिखाबाय। लोगोसे गावनि केमेरानि थ्रुयै जेनेबा जायबायदि न'खराव हाबैदोंमोन बैसा न'खराव केमेरानि थ्रुयैथ' नुखाबायानो। लोगोसे मास्टार बेड खालामना फैदों नङाबा लोगोफोर, दरखङाव माने मबाइल नायनानै मास्टार बेड खालामना फैदों आरो ना लोगोफोर। बेखौथ' सिसि केमेरानि थ्रुयै नोंथांमोना डाइरेक्ट मिथिखाबायना। बेखौ माने ओरैबायदि एक्सन लानांगौ जायबायदि गामियाव जादों, नङा होमबा लोगोफोर। दाथ' जों हारिनि थाखाय, बर'नि थाखाय बिराद लासिं सिं जाबाय। फेसबुकफोरावथ' एकदम गोसारजोब्बाय। आजिखालिनि दिनाव भाइरेल भिडिअ बिराद माने फास्ट जायो।
सेयार खालामनायनि थ्रुयै नुखाजोबो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेराव ओरैबायदि एक्सन लानांगौ दिनैसिम माने बिहा बिमा बिफा दं गथ' गथाय दं निजिनि बर' हारिनि बिदा फंबाय गासैबो दंजोबो सोमोन्दो जानाय नङा होमबा लोगो बेफोरनि थाखाय माने मान सनमान माने हानि खालामजोबनानै होबाय आरो लोगोफोर दै जायबायदि न'खराव माने हौवा गैयि न'खराव माने बेफोरबायदि माने हाबदोंब्ला माने बिराद गाज्रि आरो सिखाव गुन्दा डाकेट होननानै डाइरेक्ट हमना मोनखानो हायो लोगोसे सिसि केमेरानि थ्रुयै नुखादोबो आं बेखौनो बुंनो सानोखि बेफोरखौ माने पुलिसा बे एक्सन लानो हायाखैब्ला बा गामिनि रायजो राजाफोराबो माने एक्सन लानो बाबायब्ला बेखौ माने गासै कागज पत्र लिरजोबनानै बेखौ न'निफ्राय माने थफ्ला थफ्लि लानानै होखारहरनांगौ आरो माने लोगोफोर दोखो दोखो बुनानै ट्रेनफोराव दिखांना हरनांगौ आरो माने गामियावनो हाबफैनो माने बन्द' खालामना होनांगौ आरो अब्लासो माने बुजिगोन गोदो गोदाय जोंनि दिनावबो माने दायना अजाफोर जिखुनु बिदि माने हमना मोनोब्ला दोखो दोखो बुनानै बासाव दिखांना हरनाय ट्रेनाव दिखांना हरनायखौ जोङो बिराद नुनो मोन्दों बैखौबो माने गामिफोरनि रायजोफ्रा एक्सन लानो हायाब्ला पुलिसा बे एक्सन लानो हालाब्ला बेखौ माने बिनि गाननाय जोमनाय जिखुनु ड्रेसफोर गासैबो सोजोबनानै फैसा एसेसो होनानै डाइरेक्ट होखारनांगौ आरो गामिनिफ्राय मोनसे माने स्लिप खालामनानै माने डाइरेक्ट माने स्टाम्प बुनानै हरखानांगौ डाइरेक्ट कागज मोनसे माने बे गामियाव माने जिन्दगिनि थाखाय माने आगान होफैनो मोननो बिमा बिफा जेसेबां दं बेफोरबायदि खालामनानै माने स्टाम्प बुनानै दोखो दोखो बुनानै खानाय हानानै डाइरेक्ट ट्रेनाव दिखांना हरनांगौ आरो माबे जायगायाव थांदो नङा होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने बुंनायाव माने गोरोन्थि थाखाय सजा बिफ्लादों आंखौ निश्चय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिना थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां मोजां लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।